बैबाय हाया साया पद्रे परकक खाना थोरं साजाव हाके खुंजु दंफा खुंजु गरै हाके खोनाफा खोनाया हाके दङै मा दङै तमानि हमाले संसरा सान बाङै सिजो तो हासाकाव हासाय फायो जे दङसा मोनै कांख्रांके दङै थामानि बनका मोनै मारो गोबां कुबरक फारै मोनैखौ नायरावके आयौसा स्कलाव हमजागो के आं मोनै मानि लगे लगे देरावनो किसा मोनै रावनो हा केन्द्रावनो बुतेकसा आयौ फलाव जालांथों आं बुतेकसा आयौ लावलांथों हायदा के दाबनसिम केनो खानो ठीक के बाथारoi सें पिसिनाय आंबो खादुख इसा मिसा नाङै दंमान दंनो इमां हाया न'मोननि खागागै के दाबंके हाय ketal kendron buskango ya saja ya saja ya fana ya saja mai saja ki tamo ba saja ya ron bangai ya ni ron se ano saja nai ron bangai ketal ke biji klaya ni se bisi nai da kendra bai mala lai pina hai ni buskani video